बस्थासे आलुआवहाय जुदि दरसे गेसाव आलु थायोब्ला बे बस्थानि आलुआ गासिबो सेवलांजोबनायनि गोबां चान्स थायो। नंगौ, बाथ्राया सैथो। जोङो बयबो सावरायज्लायो आरो जोङो मिथिनो मोनो। जों एसे सिन्था खालामोब्लानो, एसे साननानै नायोब्ला जोङो मिथिनो मोनमारो आरो बे गेसाव आलुखौ जोङो बस्थानिफ्राय बोखारनानै जोङो साइडआव दोनो, नङा होनबा? जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो जोङो बयबो मिथिनो मोनखायो। आरो आङो मबे एंगोलजों नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना बयबो निस्सय मिथिनो मोनखादों जानांगौ। बिदिब्ला जागायलांदिनि। आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ गोसो गैयाब्लाबो लानानै फैनाय जाबाय रायजोफोर। भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांदों नोंथांमोना निस्सय हमनो हाखादों जानांगौ। साप'ज हमनानै ला, जुदि दिनै आङो ड्राग्स जानानै, आङो दिनै फेनानै बा आङो सर्ट टेम्पार जालांनानै, कन्ट्रल खालामनो हायै जालांनानै, आङो दिनै रोनावलाबायग्रा जानानै, दिनै आङो आंजों लोगोफोरखौबो लेंनानै जाहोनानै आं बायदि माने रोनावग्रा जाहोजोबनो लुबैयो नामा? बे गोसोआव सोंलु जायो। दिनै जोङो भिडिअ बानायदों, नंगौ। दिनै आं भिडिअ बानायदों, सोरबाया भिडिअ बानायदों। दिनै भिडिअ बानायोब्लानो जे आङो सासे एकदम गोरों, आंल' रोंसिगौ, आङो दिनै ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनो रोंदों, जोङो बेबायदि साननानै लायोब्ला जेबो खामानि जानाय नङा। बे भेलुलेस। दिनैनि जुगानो नैबे ससियेल मिडियासै। बयनिबो आखाइयाव एन्ड्रइड थायो आरो एन्ड्रइड फना दंसै। दा जोङो गोसो जायोब्लानो जानला मोनला बानायलाबाय थायोब्लाबो दिनै जानाय नङा। डलारनि थाखाय दिनै खायफाया डलारखौल' नागिरनानै फैदों। नाथाय आं जे बे डलारखौ नागिरनानै, डलारखौ आं दिनै खामायबायबो। खामायनानै आङो मा खालामदों? जोङो दिनै ससियेल मिडियायाव सिनायजानोबा जोङो मोननै रोखोमै जोङो सिनायजानो हायो। मोनसेया मोजां खामानि मावनानै जोङो सिनायजानो हायो आरो गुबुन मोनसेया जोङो गाज्रि मावनानैबो जोङो सिनायजानो हायो। बयबो दिनै बेखौ मिथिनो मोनखायो। दा गोसोब्ला बयबो बानायनो हायो। नाथाय मानो बानाया? बहुद खोथा दङ। दिनै गोबांफोरा ससियेल मिडियायाव फैनानै ओरैबायदि जालांबाय, मा बुंबावनो ना? जेबो सिमा गैला। जेरैबायदि ससियेल मिडिया सिमा गैयि हाथाय, रुगुं गैयि मार्केट बेयो मोनसे। बे रुगुं गैयि मार्केटआव फैनानै दिनै माने रुगुं गैयियानो जालांबाय नामा? बेबायदिखौसो दिनै जोङो नुनो मोनदों। नंगौ, जोङो दिनै मिथिनो मोनो गोदो गोदायनि आबै आबौमोननि जुगावबो बा बेबायदिखौ रायलायो। जोंनि देरसिन लावसिनाबो निस्सय रायलायो जानांगौ। रायलायब्लाबो दिनै सिरि सिरिहै रायलायोमोन। नाथाय दिनैनि नैबे जुगाव, नैबे समाव ओरैबायदि जालांबाय थासारिया, माने गिनाय गैला, लाजिनाय गैला ना? भिडिअआ जे ओरैनिफ्राय ओरै गोसारो, उन्दैनिफ्राय गिदिरसिम जे गोसारो, माने जेबो माबायानो गैला आरोना बेफोरखौ साननो हानाय। दा गोसो जायोब्लानो फैनानै फेसबुकआव बखियो, फेसबुकआव बुंनाय, नै ओरै नै ओरै नै ओरै ना? मा जालांखो एक्सुअलि? दिनैहाय फैबाय थानाय जोलैनोसो बेखौहाय खालामनानै दिन्थिलांनायसो जादों, नङा होनबा? जोङो दिनै भिडिअ बानायनाय माने जोङो माबा मोनसे सोरनोबा थुलुंगानाय होनाय बा माबा मोनसे जोङो दिनै दिन्थिनाय, माने जोङो माबा मोनसे फोरोंनाय बा माबा मोनसे आइडिया जोङो दिनैहाय होनाय। दिनै ओरैबायदि माने गुबुंलेखौ लाबोयोब्ला, आं जुदि गुबुंलेखौनो खालामनानै फोरोंलाङोब्ला, दिनै निस्सय बिनिफ्राय सोरबा साफा सानैयाबो एसेब्लाबो साइड इफेक्ट जागोन, नङा होनबा? बेखायनो जोङो दिनै मोनथिखानायफोरासो बानायो डलारनि थाखाय। जायफोरा माने मोनथिनानैबो जाय बाथ्राखौ बुङोब्ला दिनै गुबुंले जागोन समाजावहाय,
थ' बेखौ मिथिखानानै बे सासे मिथियै मानसिया बानाया दिनै मिथिनायफोरानो दिनै जायफोरा सासे बिमा जानो थांगासिनो दं बा अलरेडि बिमाखा थ' बिसोरनो जुदि बेबायदि जायोब्ला थ' दिनै गावनि जोलैखौ मा खालामनो सानदों नङा होनबा दिनै नोंनि जोलै माने आंनिबो बेनो जोलै जोङो दिनै गासैबो ना थ' सोरथो दस्रा दङ बर'आनो गोजाखा गासैबो ना थ' फैबाय थानाय माने आंनिनो नोंनिनो बयनिबो फाला बदल रटेसनसो नङा होनबा दा दिनै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौसो जोङो गुबुंले खालामलांनाय दिनै आङो ड्राग्स जानो फोरोंनाय माने मा दिनै आंनि जेनेरेसनासो फैबाय थानाय जेनेरेसनाबो बेखौनो सोलोंनाय नङा होनबा थ' बेखायनो जोङो एसे सानै हयै हगारोब्ला मोजां जायो आरोना दा आङो जेबो बुंनो सानाखै थ' बिथांमोना बा मा साननानै मानो बेबायदि बानायदों सोरखौ रायदों सोर मा जादों आं बेखौ बांद्राय मिथिया बिसोरनि पार्सनेल बाथ्रायावहाय आङो हाबनो सानाखै आरोना थ' आङो बे भिडिअ क्लिप्सखौ एसे होनानै होगोन थ' आङो बिथांमोननि सायाव आङो जेबो बुंनोबो सानाखै नाथाय दिनै ससियेल मिडियायाव सिमा थानांगौमोन आरोना बेबायदि माने सिमा गैयै जालांबाय थ' माथो बुंबावनो दा बुंनानै फोजोबनो हाला बांद्राय बुंब्लाबो अस्थादसो जायो नङा होमबा थ' बेखायनो आङो एसे क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ फोजोबलांगोन आङो बिथांमोननि सायाव बांद्राय माने बुंनो सानाखै आरोना माखासे माने एसे बोरैबा खोनायो बेबायदि रावफोरखौ बुङोब्ला आं एसे दिन्थिलांनि क्लिप्सखौहाय गोजोन्थों बाबाय आयु लोमजामोन नै लान्थि उन्दुनानै दं आंहा दसेनो आफाखौथ' मोदोमखायोसो आंना माने मोनामारोदाय नै स्रो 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 गां सुटि अरहांदों दासो मिथिबाय गलाब जामुन गां सुटि अरहांनायसो आंना नै आफाखौआ नोंसिनि बायदि मैला मैथा नङा गां सुटिसो अरहांदो मिथिबाय नोंसोर आंखौ बासिग्रा सोलाख'जोबगोन बेखौ नोंसोरो मोनबा मिथिगौना मिथिखायो आं नोंसोरनि सबर सरित्रखौ एफा रस खालामदों मानो रस खालामदों हा दाउला लोदै बेगर